तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2022 मायथाइयाव 50 बोसोराव आगान सुरगोन थामहिनबा सनाथि मायथाइ बोसोराव आगान सुरगोन। दा बे हाबाफारिखौ जोङो जानुवारि दाननि 3, 4, 5 बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि जोङो लानाय जादों। निजदिफिलि बड'लेण्ड सकनि बड'लेण्ड फोथाराव बेखौ जोङो जोबोद मेहेरगोनाङै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारिजोंनो जोङो लोब्बा लाखिनानै दिनै 25 डिसेम्बर दा तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव जोङो दख'रा एबसुनि बेन्दों सिङाव थानाय जिखिनि दालाय आफादफोर बिथांमोनखौ लानानै जोङो हारिमु बिफानाव जोङो दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय हाबाफारि जोङो बेवहाय लानाय जादों आरो बे बादायलायनाय हाबाफारियाव जोंखौ माने बेखेवगिरि महरै जोंनि हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैदों मोनसे समनि तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबान रुजुननाय सार बानेस्वर स्वर्गियारि बिथाङा फैनानै जोंनि बे हारिमु दिन्थिफुंनायखौ बा बादायलायनायखौ बिथाङा बेखेवनानै होफैदों। दा बे हाबाफारियाव जोंहा जोंनि दख'रानि बेन्दों सिङाव थानाय गुबुन गुबुन दालाय आफादफ्रा गावबा गावनि जि बादायलायनाय हान्जा बिथांमोनखौ लानानै बेवहाय बादायफैदों। जोबोद मोजाङैनो बादायफैदों बिथांमोना। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै खामानि मावबोबाय थादों। दा हारिमु बिफानाव जोङो बे दिन्थिगासे थुनफावथाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि गेजेराव जोङो फावखुंग्रि जोङो जोंनि गेजेराव दिहुननांगोन बा बरननांगोन आरो हारिमु बुब्लियाव बा हारिमुनि बिथिङाव जोंहा खामानि मावनो गोनां गोबां दङ। जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन बा इयुन जोलैया जाहाथे हारिमुनि बिथिंजों जोङो थांना थानायनि राहा लामाफोरखौ खालामनानै लानो हायो। जों बेखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों इयुन जोलैखौ जोङो थुलुंगाखां होनाय महरै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दा बेनि अनगायैबो जे सानथामनि जि मेहेरगोनां हाबाफारि जों लादों 3, 4, 5 जानुवारियाव 3 खालाराव जोङो मोननै सेमिनार लादों। जोङो आबादारिफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों आबादारिनि मोनसे सांग्रांथि मेल जों बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय माखासे फुंखा सुबुंफोरखौ जों हांख्रायदों। जोंनि आथिखालाव आबाद मावबाय थानाय गोरों गोरा बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बेनि अनगायैबो जोङो आबाद बिफाननि मावख'गिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों फुंखा सुबुं महरै। निस्सय बे हाबाफारिया जोबोद मोजां जागोन आरो बेनि अनगायैबो गेरेमसा बर' माहारि दानायाव आइजोफोरनिबो जिहेतु बिबान दङ, न'खर दानायाव न'खर फोसाबनायाव जोंनि फिउचार बा इयुन जोलैखौ मोजां खालामनायाव बा गोरों गोरा खालामनायाव आइजोफोरनिबो मैखोम बिहोमा दङ हिसाबै आइजोफोरखौ जों माबोरै सांग्रां खालामनो हागोन बा आइजोफोरा रांखान्थि बिथिङाव माबोरै जौगानो हागोन, दा बेनि सायाव जों आइजोफोरनि स्पेसियेलि मोनसे सेमिनार जों बेवहाय लादों आरो बे सेमिनाराव जोङो गोरों गोरा आइजोफोरखौ जों हांख्रायदों। तामुलपुर हालामनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों बेवहाय आइजोफोरखौ हांख्रायनानै बाहागो लाहोगोन आरो बाहागो लानो थाखाय जों खावलायगोन। दा बेनि अनगायैबो 4 खालार खालि जोंहा फिरफिला बिर होनायनि उनाव जोङो सनाथि मायथाइ जि फालिथाय बेखौ जोङो मोजाङै फालिनो सानदों आरो बेखौ फालिजेननायाव जों गाहाय आलासि महरै हांख्रायदों जे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1970 मायथाइयाव दाजेननाय दाजेनगिरि सोद्रोमा डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन। जों बिथांखौ हांख्रायदों। आथिखालाव बिथाङा बाथौ महासभानि आफादगिरि जानानै दङ। दा बिथाङा फैयोब्ला निस्सय जों बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै फालिनो हागोन आरो बर' माहारिनि गोजोन खौसेथिनि थाखाय जों बेवहाय फारौ बिरहोनाय हाबाफारिबो लादों। बेनि उनाव जोङो जोंनि 1970 मायथाइनिफ्राय जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे तामुलपुर दख'रानि गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन, जों बिथांमोनखौ हांख्रायनानै बेवहाय मान बावनो सानदों आरो बे मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जों हांख्रायदों बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सार प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिटिआरनि स्पिकार मानगोनां काथिराम बर' जों बिथांखौ हांख्रायदों। बिथांमोना जोंनि गेजेराव फैगोन। फैयोब्ला निस्सय जों बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै खुंफुंनो हागोन। दा बेनि अखानायै जोंहा 5 खालाराव जोङो जोंनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो जिहेतु फरायसा आफाद फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगा होनाय महरै जोङो बेवहाय फरायसाफोरनि मोनसे जथुम
जोङो हांख्रायदों बा जोङो थि खालामनाय जादों। बे फरायसा जथुमाव फुंखा सुबुं महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। खोरोमदाव औवारि, जों बिथांखौ हांख्रायदों। बिथांजों लोगोसे बेवहाय थांखि जानाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आथिखालाव आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि सार बिस्वजित दैमारि, बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय माखासे बाथ्राफोर हयथ' बुंगोन। बिनि उनाव गेवलां मेल, बे गेवलां मेलावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजानो गुवारै फोरमायनो थाखाय मिरुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ जों हांख्रायदों। बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो समाज फोसाबनाय बा माहारि दानायनि बाथ्रा बुंनो थाखाय जोङो दाखालि बावैसो 2021 मायथाइयावनो बेस्ट टिचार एवार्ड मोननाय, नेसनेल बेस्ट टिचार एवार्ड मोननाय सार बिनेन्द्र स्वरगियारि बिथांखौ जों हांख्रायदों। दा बिथांमोना नुजाथिफैनायनि गेजेरजों हाबाफारिया जोबोद मेहेरगोनां जागोन होननानै जों साननाय जादों। आरो गुबुन गुबुन नांजाब आफादफोर, जोङो फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों बेवहाय हांख्रायदों। दा बेनि अनगायैबो जोङो गोनांथार मोनसे आयदा लानानै जोङो सावरायमेल लादों 4 खालारनि मोनाबिलि समाव, जे माहारियारि बाद आरो लाइमोनफोरनि मावनो गोनां बिबान। दा बेखौ लानानै जों खोब सिरियासलि जों सावरायगोन आरो बेवहाय जोङो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायदों। बिथांजों लोगोसे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफोरखौबो जों बेवहाय बाहागो लाहोगोन आरो आथिखालनि जि फरायसा आफादनि बिबानगिरिफोर, दालाइसा आफादनि बिबानगिरिफोर आरो लाइमोनफोरखौ लानानै जों बे सेमिनाराव बाहागो लाहोगोन आरो गुवारै जों सावरायगोन।